हादोरसायाव फारसेनिफ्राय गोसारनो हमदों गिख्रंथाव ड्राग्स उदां आसाम सोरजिनायनि खुंथाय बेरेखानि खौसेथि बड'लेण्डआव मा गोहोम गोग्लैगोन ड्राग्स उदां आसाम हादोरसाजों लोगोसे बड'लेण्ड हालामावबो गिलु बालु ड्राग्स गोसारनायखौ फोजोबस्रांनो खावलायदों सुबुं थान्दै बिथांमोना ड्राग्सनि निसायाव गोग्लैनानै दासान्दि गोबां सुबुङा जिउ खोमाना लानांबाय आरो गावनि जौमोनखौ खोमाना लानो गोनां जादों ड्राग्सनि थाखाय गोबां नखरा सिलिंखार जानायबो नुनो मोन्दों ड्राग्स फालांगिनि हेंथायै गोख्रों जादों गिबि मन्थ्रि मंगलबाराव आसाम आयेन आफादनि बायजोआव आरो सिङाव गिख्रंथाव ड्राग्सनि हेंथायै गोख्रों जायो खुंथाय बेरेखा दोलोनि गोबां एमएलए बिथांमोना हादोरसायाव फारसेनिफ्राय इयुन जोलैखौ गाग्लोबनाय बे ड्राग्सनि गोसारनाय एबा फालांगि बन्दनि दाबिया खौसेथि गारांजों सरकारखौ गोख्रों राहा लानो दाबि दैखाङो खुंथाय बेरेखानि सुबुं थान्दै बिथांमोना आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुमाव बाहागो लानानै बिपिएफनि एमएलए बिथांमोनाबो ड्राग्सनि हेंथायै गोख्रों जानायखौ मदद फोरमायनानै गोख्रों जानो थाखाय गिबि मन्थ्रिखौ खावलायो आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुमाव बाहागो लानानै बिपिएफनि एमएलए रुपम चन्द्र राय बिथाङाबो गिबि मन्थ्रिखौ ड्राग्सनि हेंथायै गोख्रों जानायखौ दोलोनि फारसेनिफ्राय मदद फोरमायना लाइमोन आफादखौ ड्राग्सनिफ्राय उदां खालामनो खावलायो गतिके ड्राग्सটো बाहिৰৰ পৰা অহাৰ ক্ষেত্ৰত যিসমূহ পথেৰে আহে সেই পথসমূহত আমি যদি ভালকৈ নিৰীক্ষণ কৰিব পাৰোঁ মই ভাবোঁ অসমত ড্ৰাগছটো সোমোৱা ক্ষেত্ৰত বন্ধ হ'ব আৰু সেই ক্ষেত্ৰত বহু যুৱক যুৱতীৰ জীৱনসমূহ ধ্বংসৰ পৰা আমি ৰক্ষা পাব পাৰিম আৰু আগন্তুক দিনত অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই যি অসমক এখন শ্ৰেষ্ঠ ৰাজ্য হিচাপে গঢ় দিব বিচাৰিছে সেই ক্ষেত্ৰত যথেষ্ট সুবিধা হ'ব আৰু মই ভাবোঁ যুৱ প্ৰজন্মই আগন্তুক দিনত অসমখন উন্নয়নৰ কাৰণে কাম কৰিব পাৰিব আৰু मख'जाथावनादि बड'लेण्डनि राजथावनि क'क्राझार नोगोराव जर'खायै बांदों गिख्रंथाव ड्राग्सनि गोसारनाय क'क्राझार नोगोराव ड्राग्स जानाय एबा बाहायनायनि जाउनाव सोमोनांथाव जाथाय आब्रुथि गैयै खामानि संखिखांनाय जाथायफोरखौ जाबोनाय नुनो मोन्दों ड्राग्स बाहायनायनि जाउनाव बिमा बिफाखौनो बुथारनाय बायदि संखिखांनाय जाथायफोराबो जाबोनाय नुनो मोन्दों ड्राग्सनि थाखाय सिलिंखार जादों सनानि नखर बे गिलु बालु ड्राग्स बबेनिफ्राय फैयो आरो गुदिखौ संदाननानै सिलिंखार खालामना ड्राग्स उदां आसाम सोरजिनो आसाम आयेन आफादनि सरनाव बाथ्रा होयो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ड्राग्सजों बोरै मा जादों बुंनो थाङोब्ला जोंनि क'क्राझारनि हार्ट बड'लेण्डनि राजधानी क'क्राझार बादियावनो ड्राग्स जानानै आदजाथावै माखासे सोमोनांथाव माखासे घटनाफोर जालांबाय सोरबा बिफाखौनो दानस'नाय बिमाखौनो दानस'नाय दानि जेनेरेसना नस्थ' जाया बे दानि गथ'फ्रा जिउखौ नस्थ' खालामना लाया बिनि थाखाय ड्राग्सआ बबेनिफ्राय फैयो बिनि गुदिखौ संनानै जारा आसाम नर्थ इस्टआव ड्राग्स मुक्त आसाम खालामनानै जाहाथे भबिष्यत नव प्रजन्मनि जिबनखौ जाहाथे रैखा खालामलांनो हायो बिनि थाखाय दिनैहाय आसाम बिधान सभायाव ड्राग्स मुक्त आसाम खालामनो थाखाय मोनसे दृढ़तायै आसामनि मुख्यमन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया खोथा होयो बे बिबुंथि बिपिएफनि एमएलए सभाराम बसुमतारी बिथांनि बिटिसि हालामावबो ड्राग्स उदां खालामनो थाखाय खुंथाय दोलो बिपिएफआ मा राहा लागोन फोरमायबाय बिपिएफनि एमएलए सभाराम बसुमतारी बिथाङा बुङोदि सरकारजों लोगोसे आफाद गौथुम एनजिअफोरा ड्राग्सनि हेंथायै खौसेथि जानानै सांग्रांथि हाबाफारि लानांगोन आरो खुंथाया ड्राग्स फालांगिरिनि सायाव सिगांनि बायदि एनकाउन्टार खालामनानै गोख्रों एक्सन लायोब्ला नट अनलि बिटिसि आसाम नाङैनो ड्राग्स बन्द जागोन गोबां एनजिअ माखासेफोरजों जोङो एवारनेस प्रग्राम लानानै
स्कुल कलेज बा गोबां पलिटिकेल नन पलिटिकेल अर्गेनाइजेसनफ्रा जुदि बेवहाय जोङो ज' जानानै ड्राग्सनि एगेन्स्टै एवारनेस लाबोयोब्ला आरो प्रशासननिफ्राय जुदि ड्राग्स जेनाखि बेबसायीफोर बिनि सायाव आगोलाव जेरै एनकाउन्टार खालामलायोमोन बेबादि ड्रास्टिक एक्सन लायोब्ला नट अनलि बिटिसि सारा आसामाव ड्राग्सखौ जों बन्द खालामनो हागोन आं बेखौ सानो। बेल' नङा, ड्राग्स फालांगिरिखौ लोगो मोनोब्लानो रां रुफानि लेनदेन खालामालासेनो थोंजों गोग्गोमै साजा होनोबो पुलिस खुंथायखौ खावलायो सभाराम बसुमतारिया। पुलिस प्रशासना ड्राग्स एजेन्टफोरखौ लोगो मोनोब्लानो थाखा फैसानि लेनदेन खालामालाब्लानो बिथांमोनखौ हमनानै गोग्गोमै साजा होयो जाहाथे बे बेबसायखौ खालामोब्ला माबादि साजा मोनो बेफोरबादि साजानि थाखाय जोङो साजा होनो थाखाय जोङो पुलिस प्रशासन बा अथ'रिटिखौ जों खावलायो। गुबुन फारसेथिं आसाम आयेन आफादाव ड्राग्सनि सोमोन्दै बिबुंसार लाखिना कंग्रेसनि एमएलए जाकिर हुसेन सिकदारा बुङोदि सरकारा गोसो जायोब्ला खालामनो हायो ड्राग्स उदां आसाम। फारसेथिं आसाम आयेन आफादाव गाबै गाबै ड्राग्स उदां आसाम सोरजिनो खावलायो एआइइउडिएफनि आफादगिरि एबा बिन्ना कान्डिनि एमएलए बदरुद्दीन आजमला। इस देश को बचा लीजिए। ये ड्रग्स सर वो बीमारी है जो किसी का घर नहीं छोड़ेगी, किसी का घर नहीं बचेगा। बिथाङा बुङोदि ड्राग्स फालांगिरिखौ फासि होनांगौ। ड्राग्स फालांगिरिनि धोरोम बासियालासे पुलिस आरो सरकारखौ गोख्रों जानो खावलायदों बदरुद्दीन आजमला। गवर्नमेंट को बहुत स्ट्रिक्ट लेना पड़ेगा, कानून बनाने से नहीं होगा, कानून के ऊपर जाना पड़ेगा। इस देश को बचा लीजिए। ये ड्रग्स सर वो बीमारी है जो किसी का घर नहीं छोड़ेगी, किसी का घर नहीं बचेगा। अगर हम लोग सीरियस नहीं होते, किसका गच्चा किसका घर कितना आग लगा हुआ है हमें नहीं मालूम। मैं बड़ा आदमी हूं, मैं मिनिस्टर हूं, मेरे घर में आग कितना पहुंचा हुआ है, मेरी बच्ची कहाँ जा रही है, मेरा बेटा कहाँ जा रहा है, मेरे घर वाले कहाँ जा रहे हैं। सर समाज का कोई हिस्सा इससे बचा हुआ नहीं है। इसके लिए हर एक आपने मौका दिया, हर एक प्रेसिडेंट को मैं इसका बहुत बहुत आभारी हूँ। बेल' नङा, हादोरसानि बबे बबे ओनसोलाव ड्राग्सनि गोसारथाय बांसिन, मा राहा लायोब्ला बे ड्राग्सनि जेंनाया सुस्रांजागोन, बे आयदायाव फिननाय होयो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। যেতিয়া কিবা কাৰণত আৰক্ষীয়ে ড্ৰাগছৰ ব্যৱসায়ীসকলৰ ওপৰত কঠোৰ হয়, কোনেও ইচ্ছা কৰি নকৰে, কিন্তু কিবা কাৰণত যদি এটা এনকাউণ্টাৰ হ'ল, কিবা কাৰণত যদি কাৰোবাৰ ভৰিত গুলি লাগিলে, তেতিয়া আমাৰ হাউচৰ পৰাই যোৱাবাৰ বহুতখিনি প্ৰতিবাদ কৰা হ'ল। ড্ৰাগছৰ ব্যৱসায়ীসকল কিমান বেছি চতুৰ আৰু 10-12 কোটি টকাৰ বস্তু এটা যেতিয়া লৈ আহে, তেওঁলোকৰ হাতত আগ্নেয়াস্ত্ৰও থাকে বা তেওঁলোকে পুলিচলৈকে ফায়াৰ কৰিব যত্ন কৰে, কাৰণ পুলিচটো 2-3জনে ধৰে। তেতিয়া যদি কিবা কাৰণত পুলিচে উল্টাই ব্যৱস্থা লয়, যোৱাবাৰ মই দেখিছোঁ যে আমি সুপ্ৰিম কোৰ্ট পৰ্যন্ত যাবলগীয়া হ'ল আৰু যথেষ্ট এটা প্ৰচেছৰ মাজেদি গৈ আমি নিজক প্ৰমাণ কৰিবলগীয়া হ'ল। ব্যুৰো ৰিপৰ্ট, অসম লাইভ 24, বড়ো লাইভ 24।